बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आं सिनिलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2022 मायथाइनि 29 जुलाइ दिनैनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ थरायना पिंकी बसुमतारी बिथाङा मिस इउनिभार्स इन्डिया 2026 मायथाइयाव आत्मबिसासजों गेदेर थिरांथा लानानै गोजौ थाखोआव गसंदों। माहारियारि क्लाबनि जौस्राङाव आसामनि जाना बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बिथांनि मोनफ्रोमबो जाफुंसारनायनि हामलायथि बावहरो। आसाम हादोरसानि दैबानाजों सैनांनायफोरनिसिम कामाख्या मन्दिरा 21 लाख रां अनसुंथाइ होदों। आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम अनसुंथाइखौ गथायदों। एनटिपिसि बङाइगावनि बाखनायथाव हाबाफारि बाथि हिन्जावसा गोहो होनाय हाबाफारि गार्लस इम्पावारमेन्ट मिशन 2026 खौ खुंफुंबाय। थांनाय 4 जुलाइनिफ्राय कक्राझार जिल्लानि सालाकाटियाव थानाय एनटिपिसिजों खुंजानाय बाथि हिन्जावसा गोहो होनाय केम्पनि बानजायनायाव मंगलबारखालि हिन्जावसा फरायसा आरो खौरांगिरिफोरखौ लानानै सावराय हाबाफारि लानाय जादों। मख'नो गोनांदि गामियारि ओनसोलनि हिन्जावसाफोरनि आबुं जौगानायखौ नोजोर होनानै बे बाराव खाथिनि गं 12 फरायसालिनिफ्राय गासै सा 50 फरायसाफोरखौ हिन्जावसा गोहो होनाय केम्पेइननि थाखाय सायख'नाय जादों। फकिरग्रामनि गुवाबारियाव गय बिफांफोरखौ दानस'ना बिफांफोरखौ खहा खालामदों। कक्राझार जिल्लानि फकिरग्राम पुलिस थानानि सिङाव थानाय गुवाबारि गामिनि गय बागाननि बिफांफोरखौ दानस'ना खहा खालामनाय जाथाया ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। खौरां मोननाय बायदिब्ला थांनाय हराव खोमसिनि खाबु लानानै सोरबा सासेया सहजमल शेखनि गोदानै गायनाय गय बागानखौ खहा खालामदों। मैया बिफांफोरखौ दानस'नायखौ नुनानै आबादारिफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों। गामिनि बैसोगोरा आरो आबादारिफोरा पुलिस खुंथायखौ बेनि सायाव नायबिजिरनानै दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनो दाबि खालामदों। बङाइगाव जिल्लानि सा बङाइगाव पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय सौरागुरिनि 27 नं हादोरारि राजा लामायाव थानाय HP हारियाना पान्जाब लाइन हटेलाव 25 जुलाइनि हरनि 9 रिंगासोआव सासे खौरांगिरि आरो चिरां जिल्लानि बरतलवानि थागिबिया गासै सा 5 सुबुंनि मोनसे हानजाजों लोगोसे मख'नाय हटेलखौ नायहैदोंमोन। खौरांगिरिया हटेलाव आयेन बेरेखा थाव फालांगि खालामनायनि अजद दैखांनानै हटेल बिगोमानिफ्राय गोबां रां दाबि खालामनायनि अजद दैखांदों। पार्लियामेन्टआव आकाशबाणी केन्द्र कक्राझारखौ थांखिना दाबि दिखांदों रायजो सभानि MP रोंगोरा नार्जारी बिथाङा। कक्राझार सोहोरनि खोलाहा 6 किल'मिटार जानथायाव थानाय भटगाव कासिपारायाव 1999 इं मायथाइनि 15 आगस्टआव बेखेवना फोसावजानाय माहारियारि फोसाव बिजों अल इन्डिया रेडिअ स्टेशन कक्राझार सेन्टारा फैयै फैयै देग्लाय 2026 इं मायथाइनि 15 आगस्टआव 27 बोसोर आबुं जासिगोन। मख'नो गोनांदि बे रेडिअ स्टेशना बुंनो थाङोब्ला भारत हादरनि सिङाव थानाय ट्राइबेल हारिसाफोरनि मादाव आरो आसामनि गासै गं 14 रेडिअ स्टेशनफोरनि गेजेराव गावनि बर' बिमा रावजों आबुङै फोसावजानो मोननाय नायल' गंसेल' माहारियारि हारिमायारि फोसाव बिजों आरो बियो आसामनि गुवाहाटी रेडिअ स्टेशननि समानफ्राम नैथि रेडिअ स्टेशन। आसामनि दैबानायाव थैनाय नखरनिसिम गिबि मन्थ्रि बिथाङा होबाय संखिनाय। पस्टमर्टेम आनजाद खालामालासिनो गोथै देहा नखरनो गथायना होनायनि बिथोन। थाबैनो बेखेवना होनाय जागोन एककालीन अनसुंथाइनि धोन। नेवसियालासिनो खहा सुफुंथाइ होनो बिथोन जिल्ला खुंथायखौ। बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुनि बानजायनायाव गोजोन हानजा सुरनाय हाबाफारि लादों। उदालगुरि जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादनि बानजायनायाव उदालगुरि गोजौसिन गेजेरारि फरायसालिनिफ्राय उदालगुरि जिल्ला बेंगिरि मावखुलिसिम गोजोन हानजा सुरनाय दिन्थिफुंदों। उदालगुरि जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों भारतनि गाहाय मन्थ्रि आरो आसामनि गिबि मन्थ्रि बिथांनो गांसे गोसोखां बिलाइ गथायदों। आच्छा, मा जाहोनाव दिनै APSC आव बर'नि जे बर' रावजों कुइसन पेपारखौ मा जाहोनाव दाननो हाया? जिहेथु बर' रावा 8th सिड्युलाव रेकगनाइज मोनसे लेंगुवेज, जोंनि आसामनि एस'सियेट लेंगुवेज। दा बे हिसाबै जे दिनै APSC UPSC आवनो जा बा APSC आवनो जा जे मा कारनाव जेनेबा बर' सोंथि कुइसन मानो खालामनो हाया? मा जाहोनाव? थारमाने मा नेग्लिजेन्सि दा जेखौ बुंनो नागिरो खालि जोंखौ खालि बर'फोरखौ नेग्लिजेन्सि जे जोङो बर'फोरा बर' मिडियाम फरायनानै जाहाथे बै APSC बा UPSC एग्जामफोराव जाहाथे फेल जायो कारना बिसो। दा ओंखायनो आसाम सरकारा मानो बारंबार बर'फोरखौल' नासय नागिरो? दा बेखौ जोङो
जोङो माने दुखु मोनो जोङो बर' हिसाबै जोङो जोबोद दुखु मोनो जोंनि फरायसाफ्राबो जोंखौ गोबां दुखुजों फोरमायदों दिनै पेपार लिक जानायनि सारा इन्डियायाव जिहेतु सोमावसारदों थिग बिदिनो जोंबो बुंगोन जे आसामावबो थांनाय समफोराव गोबां बोसोरफोराव मा जादों पेपार लिक जादों दा बे पेपार लिकफोरा आसामावबो बन्द जानांगौ आसामावबो बन्द जानांगौ आरो बिनि माने बेबस्थाखौ गोख्रों मोनसे बेबस्था जाहाथे आसाम सरकार भारत सरकारा लायो दा बेखौ जोङो खावलायदों बे मेम'रेन्डामनि गेजेरजों जों खावलायदों आरो लोगोसे मा दिनैबो जुदि आसामाव जोङो थानानै दिनैबो जुदि 5G मुगायाव टेक्न'लजि मुगायाव जुदि मास्टरनि थाखाय बिजाबनि थाखाय संग्राम खालामनो गोनां जायोब्ला नङा होमबा मानो जादों बियो दिनै बिराद एडभान्स जाबाय दुनिया गोबां माने जौगाबाय बिनि उनावबो दिनै आसाम सरकार भारत सरकारा जोंखौ मा खालामदों जोंनि रावखौ जेरै माने जौगाहोनाय फेहेरनाय रैखाथि होनायाव जेबायदि बेबस्था लानांगौ बे बेबस्थाखौ लानायखौ जों नुवाखै खारन जों नुदों दिनै फरायसाफोरा खमिलांनायनि जाहोना मा एकदम थोंजोङै बुंनो थाङोबा फोरोंगिरि आंखाल खारन फोरोंगिरि सासे बा सानैल' मोनसे एलपि स्कुलाव थायोब्ला मोनसे फरायसालियाव जुदि साइन्सनि टिचारानो गैयाब्ला बे फरायसालियाव बोरै गार्जेनफोरा माने गावनि फरायसाखौ दैथायहरगोन दा ओंखायनो मा जादों प्राइभेटाइजेसन जाजोब्बाय प्राइभेटाइजेसन दा जों मिथिगौ जे प्राइभेट स्कुलाव जेसेबां लाख फरायसाफोर दङ बे लाख फरायसाफ्रा जुदि गभर्नमेन्ट स्कुलाव फरायोब्ला बे गभर्नमेन्ट स्कुला बोरै बायनानै थांनो दा जोङो ओंखायनो दायखौ बुंदों जे जोंनो एभेलेबल टिचार नांगौ एभेलेबल साबजेक्ट वाइसआव टिचार नांगौ दानि जुगावबा मेथ्सनि थाखाय बेलेग इंराजिनि थाखाय बेलेग बर' रावखौ फोरोंनायनि थाखाय बेलेग आलदा होनांगौ खालिल' मा बिजाबखौल' जाबसिनबाय थादों नाथाय फोरोंनो थाखाय टिचार गैया बे गासै सिस्टेमा इडुकेसननि जि सिस्टेम बे सिस्टेमखौनो दिनै इन्डिया बा भारत माने आसाम गभर्नमेन्टआ सोलायनांगौ अब्लासो जोङो बेवहाय क्वालिटि इडुकेसन जों प्रडाक्ट खालामनो हागोन जोङो नैबे टेक्न'लजि मुगाजों जों फेरमारिनो हागोन आरो दिनैबो जुदि फरायसानि थाखाय बिजाबनि थाखाय संग्राम जुदि खालामनो गोनां जायोब्ला मोनफ्रोमबो बिथिङावनो अथ'स' जाय बुस्थुखौ जों सोलोंनानै गियान मोनो बिनि सायावबो जुदि राजनिति गेलेयोब्ला बिनिफ्राय दुखुनांथावसिन बाथ्रा गैया आरो लोगोसे मा जोंनियाव मोनसे थासारि बे थासारिखौ लानानै जों बुंबाय थादों जोङो बुनसुआ जे जिखिनि बिटिसिआव बा 2003आव माने MOS बा माने एकर्ड जालांबाय बे एकर्डआव जिखिनि क्लजफोर दोङो मावनो गोनां बेखौ थाबैनो मावनांगौ बिटिआर जि एग्रिमेन्ट जाबाय बे एग्रिमेन्टआव जिखिनि दफा इडुकेसननि थाखाय भेन्सार स्कुल बा भेन्सार कलेजफोरखौ जिहेतु प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय बेवहाय मेम'रेन्डामाव बा बे पिस एकर्डआव लिरनाय दङ बे हिसाबै थाबैनो बेखौ खालामनांगौ बारा समस्याखौ मानो फिसिना लाखिदों आसाम सरकारा फिसिना लाखिदों भारत सरकारा फिसिना लाखिदों जायनि जाहोनाव दिनै मा जादों बिटिसिआ जायनि जाहोनाव थोंजोङै कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हायाखै थांनाय समाव जों नुदों जे माखासे कलेजफोरखौ सिनियर कलेजफोरखौ माने बिटिसिआल' माने मोनसे डिसकासननि गेजेरजों मोनसे आयेन पास खालामनानै माने मा होनना बुंगोन बे प्रभिन्सियेलाइज नङा टेम्परारि जे कलेजफोरखौ लानानै दोनदों दा दिनैसिमबो बियो फुल फ्लेजेड प्रभिन्सियेलाइज जायाखै दा बे हिसाबै दिनै ओरैबो जाया दा ओंखायनो जों बुंदों सिनियरानो जा जुनियरानो जा स्कुलानो जा गासिबो प्रभिन्सियेलाइज जानांगौ जि समनिफ्राय माने लाथावना बे लानानै बाखि जिखिनि भेन्सारफोर दङ जुदि खालामनो हालाब्ला बेखौ थाबैनो एनाउन्स होनानै सेफायनांगौ दा ओंखायनो जों खावलायबाय जे माखासे जा प्रब्लेमफोर दङ बे प्रब्लेम इडुकेसननि मेनलि दिनै जोङो समस्याफोरखौ लानानै आरो लोगोसे मा बारंबार जों बुंबाय थादों जे कार्बि आंलं आरो डिमा हासावआव थानाय जायफोर बर'फोरनो स्टेटास माने ST स्टेटासखौ थाबैनो इमप्लिमेन्ट खालामनांगौ दा नोङो MOSआव लिरना हरबाय बिटिसिआवबो लिरबाय बिटिआरआवबो लिरबाय जे
कार्बि आंलंआव थानाय बा डिमासाव थानाय जिखिनि बर'फोर दङ दा बिथांमोननो जों एसटि स्टेटासखौ होगोन होननानै जिहेतु माने एकर्डआव लिरनानै लाबोबाय दा इमप्लिमेन्टेसनखौ मानो खालामा प्रब्लेमा मा समस्याया मा समस्याया मा जुदि इमान समस्यायानो दङमोन एकर्डआव लिरनायनि मा जुक्ति थाखो जुदि एकर्डआवनो लिरखाबायबा एग्रिमेन्टखौनो जाखाबायबा एकर्डआनो जाखाबायब्ला बेखौ थाबैनो इमप्लिमेन्ट खालामनांगौ